गोबसासुबा दखरा एबसुनि 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया गाजा गोमजायै जानानै थांबाय। अदालगुरि गोबसासुबा दखरा एबसुआ 6 आरो 7 साननैनि हाबाफारिजों गोबसासुबा गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिदोंमोन। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय गोबसासुबा दखरा एबसुनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां गेवलां मेलनि गेजेरजों गाजा गोमजायैनो जोबलांबाय। गेवलां मेलावनो बाहागो लाफैदोंमोन बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी, गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र बर' आरो गोबसासुबा दखरा एबसुनि दैदेनगिरिफ्रा। गोबसासुबा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोबसासुबा हालामारि 17थि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय फालिदों। दा बेवहाय फैनानै खोब मोजां मोनदों। बेवहायल' नङा, उदालगुरिनि गोबां जायगाफ्रावहाय बैसागो फोरबोफ्राव बाहागो लानो मोनबोबाय थादों सिगांनिफ्रायनो। दा उदालगुरियाव फैयोब्ला माने एसे बे बैसागो फोरबोखौ एसे आलादासिन मोनफैयो, खोब माने गाजा गोमजासिन, बिनिफ्राय माने बर' बे मोनसे माबाखौ जोङो मोनफैयो आरोखि फैनानै। दिनैनि नैबे गोबसासुबा जि बैसागो फोरबो फालिनाय, बेवहायबो माने नुनानै आं खोब मोजां मोनदों। जोंनि लाइमोन सेंग्राफोर सेरजा, खाम, सिफुं, जथा दामनानै बे बैसागो फोरबोखौ फालिदों, खेराइ मोसादों, बैसागो मोसादों। जोंनि लाइमोन सिख्लासा बिथांमोनाबो खोब गाजा गोमजायै लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बिनि अनगायैबो खाथि खाला जोंजों सिथाबनानै थानाय गुबुन हारिफोरनि जे मोसाखावरिफोर बिथांमोनखौबो लेंहरनानै बे हाबाफारियाव माने मोसानाय दिन्थिफुंनो लानाया थारैनो खोब माने मोजां जादों, खोब समायना जादों। गुबुन हारिनि हारिमुजों गोरोबफ्लेलायनानै मोनसे जिथु बैसागो फोरबो फालिदों, बे थारैनो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि, फोथायलायनाय, अनलायनाय सोरजिनायावबो जोंनो थारैनो थुलुंगा होगोन। जोंनि बर'नि मोसानायनि मोनसे गुबै सिनायथियाथ' बागुरुम्बायानो, नङा होमबा? दा बेखायनो बागुरुम्बाखौ जोङो खालामनो नांगौ, जुदि खालामनो सुबिदा मोनोब्ला, आरो बे सुबिदाखौ लानो नांगौ। आरो बिनि थाखाय जोङो जुदि नाजायोब्ला जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफोर आरो जोंहा माखासे माने हारिमुनि माखासे गौथुमफोर दङ। आरो बेजों लोगोसेनो जिहेथु जोंहा गावखुंथाय मोनसे थेलेबले जोंहा मोनसे एरेन्जमेन्ट दङ। दा बिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस बुक माने वर्ल्ड रेकर्ड खालामनो हानाया माने गिदिर बाथ्रा नंथारा। आरो जोंनि मोसानाया बुंनो थाङोब्ला गुबुननिख्रुइ ओंथि गोनांसिन आरो समायनासिन खाथार आरोखि। दा बेखायनो गाबोननि दिनाव जोङो गमामायै जुदि बेफोरबायदि खालामनो हायोब्ला बुहुमानो बर'फोरनि बे बागुरुम्बा मोसानायखौ नुयोब्ला माने बिखा मावग्लुंखांगोन होननानै आं सानो, आरो बेखौ जोङो मावफुंथारनांगौ। देग्लाय गोदान बोसोराव मा मिजिं दङ सार? गोदान मिजिंफोर दङना गैया देग्लाय? गोजाम मिजिंफोरखौनो सुफुंनो हायाखै, ओंखायनो गोदान मिजिंफोरखौ लालांनायाव एसे लेट जाबाय थाथारो, गोजामानो जाफुङाखै नालाय। अब्लाबो गोसोआ माने गोदान बोथोर फैयोब्ला रंजाखांनाय मोनो। गोदान माबा मोनसे मावनायनि सिन्थाखौ जों बयबो खालामो। बेनि गेजेरावनो दङ आरोखि माबा मोनसे गोदानै माबा मोनसे सिन्था खालामनो। आङो माने गोजाम जाय माने गाज्रि हुदा बेफोरखौ गारनानै गोदान मोजां हुदा लानो हायो नामा, बे नाजानाया दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोबोद मेहेरगोनाङै बैसागोआ खुंजालांबाय। आंजों लोगोसे दङ गोबसासुबा दालाय एबसुनि गाहाय नेहाथारि धीरेन बर'। बिथांमोननि नाजानायावनो लोगोसे रिसेपसन कमिटि, जोंनि दालाय एबसुनि मानगोनां आफादगिरि सोरांसा बर', बिथांमोना गोब्राबैनो बे हाबाफारिनि थाखाय नाजादोंमोन। जोंनि आलासि जायफोरखौ जों हांख्रायदोंमोन बिथांमोनाबो जोंजों गोग्गोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारबाय। मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया, गोसो होनो गोनां बाथ्राया बेनोदि बेवहाय गुबुन हारि माहारिनि मोनफ्रोमबो बैसागो मोसानाय, राभा कृष्टि, बर्मन कसारि, सरनिया कसारि, बिहुआ दल, जोंनि खाथियाव जायफ्रा रायजो जागासिनो दं गोलाव समनिफ्राय, बिथांमोनखौ जोङो लेंदों आरो बिथांमोना फैदों। बेनि ओंथिया बेनो जे जोंनि ओनसोलाव खौसेथि दङ, आरो खौसेथि गोजोननाय बा बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै दालाय एबसुनि जा इनिसियेटिभ
बेयो बाख्नायथावना दा बेनिखायनो जों फैबाय थानाय समाव नोंथांमोननि मिडियानिबो हेफाजाब नागिरदों आरो जेरैबायदि दिनैनि तारिखआव रायजो राजा बिथांमोना जाति धोरोम बासियालासेनो जोंनि गेजेराव फैबाय गासैबो फैबाय थानाय समाव जों बाहागो लागोन होननानै जों आसा खालामदों दा बेवहाय माखासे फावखुंगुर अलरेडि फैनानै थांखांबाय फैलाजे बरगयारि सुरेमसना रामसियारि आरो मोना जोंहा मिथि नार्जारि कैलास बसुमतारि सिंगार दङ बिथांमोना बाहागो लागोन आरो हारिमु बिलिंखौ बेखेवना होगोन बिटिआरनि एम रनेन्द्र नार्जारि बिथाङा जों बिटिआरनि सिएम बिथांखौबो लिंदोंमोन नाथाय माखासे बेस्थ'तानि थाखाय फैनो हायाखै बिथाङा जोंजों मोजां टाचाव दङ फैबाय थानाय समाव बिथाङा जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जोंखौ खोथा होदों बिथाङा जोंखौ मदद खालामदों जों बेनि थाखायनो बिथांसिम जोबोद जोबोद साबायखर होदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन